गोबां खेलाबो बेखेवबाय जोंहा बुंनो थाङोबा दुलाराय बर' फरायसा हिसाबैनो समाजखौ बोरै गोग्गो खालामनांगौ बेखौ नोजोर लाखिनानै दिनै गेलेमु बिथिङाव जोबोद खामानि मावबाय थादों। मानो होनोबा जोंनि लाइमोनफ्रा मोजां हाबानिफ्राय एरायनानै गाज्रि हाबायावसो बांसिन जगदान जानायखौ नुबाय थादों। दा बिथांमोनखौ बोरैहाय राइट ट्रेकआव लाबोनो हायो, मोजां लामायाव लाबोनो हायो, बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोबाय थानायखौ जों नुबोबाय थादों। आरो बिनिनो मोनसे हाबाफारि बायदियै दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे थान्दै जख'न्थाइ बा मोनसे एनुवेल कनभेनसनाव जेनाखि लोब्बा लाखिनानै काबादि आरो बुलुर बादायलायनाय हाबाफारि लादों, बियो जोबोद बाख्नायथाव। मानो होनोबा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बुलुरल' नङा, जोलुर जेनाखि सेन्ट्रेल कमिटि एबसुआ बादायलायनानै कम्पिटिसन खुंदोंमोन आन्डार 13नि, बेवहायबो चिरां डिस्ट्रिक्टआ चेम्पियन जानो हादों। आरो बेवहायनो बिटिसि निफ्राय होनाय 1 लाख करि जेनाखि बेस्ट प्लेयार जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा प्रमिस खालामनाय मथे हायेस्ट स्करार आरो बेस्ट प्लेयार 1 लाख करि रां मोनदों। आरो बिथांमोननि कचिंनि थाखाय मा बेस्ट अफ दा बेस्ट पसिबिलिटि हाबाफारि लानो हायो बिनि थाखाय सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि बिथांखिफोर मावनो लानाय हाबाफोर, बेफोरो जाबाय खोब बाख्नायथाव। मानो होनोबा बर' हारिखौ जुदि गेरेमसा हारि खालामनांगौबा जोंहा गेलेमु बिथिं, सोलोंथाइ बिथिं, बेफोर गासैबो बिथिङाव जोङो खामानि मावनांगोन। दा बेवहाय जोङो साफ्रोमबो बर' फिसाया, रायजो राजाया बारसोमफानांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो बयबो ज' खामानि मावनांगौ, हेफाजाब होलायनांगौ। अब्लानो जोङो हारिखौ मोजां फारसे बा गेरेमसा हारि दानायाव जोङो जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिनो हायो। चिरां हिसाबै माबायदि जौगादों होननानै सानो सारा नैबे बोसोर आरो फैगौ समाव माबायदि जौगागोन नुहरदों सारा? चिरां हिसाबै, चिरां जिल्ला हिसाबै बेखौनो आं दहाय बुंखादों, जोङो आन्डार 13आवबो चेम्पियन जादों दाख्लैयो फुटबलनियाव। आरो भलिबलावबो मोजां गेलेबाय थादों। निस्सय बिनिफ्रायनो जोंहा चेम्पियन जानानै सेन्ट्रेल कमिटियाव कम्पिटिसन खालामहैगोन। बिभिन्न स्कुल कलेजफ्राव जोङो केरियार काउन्सिलिं बानायनायखौ नुबाय थादों। आरो फिसा फिसौ वार्कशप ड्राग्सनि सायाव मानि सायाव खालामनायखौ नुदों। दा बेफोरखौ नायोबा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा खोब एक्टिभ आरो हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावबाय थादों होननानै आङो सानो। आरो जोङो बिथांमोनहाल' मावबाय थाबानो जानाय नङा, बिथांमोनजों लोगोसे जोङो साफ्रोमबो बर' फिसायानो बारसोमफानानै जोङो खामानि मावनांगोन।